Hello guys, आं दिनै Udalguri UN purk खिथिगोन अन्नानै नायलांगोन। Purk खिथिगोन आं नाय लोगोफोर दिनै सानडे बहुत मानसि जादों आरोना आंबो बहुत गोबावनि उनाव दिनैसो हाबदों नायलांबाय थागोन। नै पार्कआ टिकेट लायना आरोना गेटआव नैबे गेटआव बेसेबां लायो बेखौ मिथिया नामा जोंनिया बेफोर दंफाङा देरबोला गाजा नुगोन ना दासो देरखांदों नै बिबारफोरा आदाया भिडिअ बनायगासिनो बे पार्कखौ टाउन मोनैनि सिगां मोनो उदालगुरि टाउन मोनैनि सिगां बिबारफोरबो नै दासो गायहांदों दासो देरहांगासिनो आरोना नाव गैयालै नाव बनायथ'नाय जायाखै बेयाव दिनै सानडे आरोना बेरायनो होननानै फैबाय दसे ओरैनो माथो खालामबाय थानो न'आवबो बिराद बायो लोगोफोर दोङो आंदों नै इसोर सानै सासे देरहासार दैमारि आरो सासे जखरिया दैमारि हा आं स्टेटासाव होस्रायाब्रा स्टेटासाव मा भिडिअ होग्राखाय हा आं मोजां मोजां बिबार बागान दोङो नै बिसिमबो नायजागोन नै ओरैनो फिसा पार्क आरोना बियो देरहांदों माने दासो बानायहांगासिनो नालाय एसेबांबो माबा जायाखै आरोना दासो बनायहांगासिनो नै माला जरा जरा बरिया आरोना बेरायनो थान्दा थान्दा जायफ्रा जिएफ दोङो बा जिएफ बिएफ दोंबाय बिसोरा माला जरा जरा थाबायनो बरिया आरोना माबायदि नुदों आं कमेन्टआव हरगोन ना लोगोफोर माबा बिबार बागानफोरखौ बे पार्कआवबो आरोना खिन्थु एसां मोजांबो नङा आरोना प्लेसआ बिदिनो फट' सट' लाजायो आरोना बिदिनो लाजायो आरोना बरिया बरिया गोजा गोजा बाहां हा बरिया प्लेस नै गरम दिनाव नै बेयाव बरिया जायो आरोना दुगैनो देन्जार बरियाखा आरोना दुगैनो मा गरम दिनाव फंबाय दिनै बे पार्कआव फैनानै बोरै मोनदों बेलेग बिबार बारदों न' समायना समायना ओमफ्राय नोंहा दोंना गैया गोसथोनायफोर दोंना गैया गैयिखायनोथ' नै हारसिं जबाय थानानै बिदिसो होमबा थानायबा इयाव नुफैयामोन नोङो ओमफ्राय दा सोरजोंबाफोर ओरैनो कल मेसेज बेफोरबायदि दोंना गैया कल सल रायलायना रायलाया जेबो गैया अ बेखायसो हारसिं नै बिथाङा दुखु जिउ
सोरबाफोर अननानै दोङोब्ला खालि दोङोबा बिदों खालि पस्ट दोङो बिदों कन्टेक्ट नाम्बारखौ हरगोन आरो ना बैसोआथ' जाहां